बिसोरा जाहैबाय न'आ बेनाबो फैदोंमोन जाहैबाय बिनिखौबो जियाथ' खालामबाय बिनिखौबो खालामबाय दा नैबेनिखौ आं लानाया बेनो नैबे लेखाया खिन्थु दा बेनिखौ मा दिन्थिगोन आं मोजां मिथिया दासो नायबासो मिथिगोन आङो नोंथ' न' मोनला मा जादोंनो समस्या आंनाबो बिदिनो एखेयानो एखे माबायदि एखे बिदि जेनेबा आधार कार्ड माबा जायाखै भेरिफाइ जायाखै आरोना दाथ' माने आधार कार्ड भेरिफाइखौ मास्ट बि खालामथारनांगोन मा সমস্যা এতিয়া মনত কেনেকুৱা ভাবিছে আপুনি আগৰ পৰাই নিচিনা হ'ব নেকি বুলি ভাবিছোঁ মানে আগৰটো এনেকৈ খেলি মেলিতে ক'তো নাপালোঁ আগতে নহ'লে যিহেতু কৰা আছিলে এইটো আকৌ এনেকৈ খেলি মেলি হোৱাৰ পৰা নাপালে এইবাৰো এনেকৈ হ'ব নেকি বুলি ভাবিছোঁ আৰু তাকে হ'ব নালাগে বুলি ভাবোঁ नालागे भाई खुलुमबाय बयनिसिमबो दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो दंखायो आंनि एकदम जायगा आंनि जाय जायगायाव आं खामानि मावो बे मावख'आवनो आं दायो जिरायना दङ ओजोंहाय नै सानैसो मानसिया फैदों आरोना बिसोरखौ दा दिन्थिगोन आङो बिथांमोना जाहैबाय जेला बै समावहाय जोङो न'नि जियाथाय खालामदोंमोन बेवहाय माखासे प्रब्लेम जादों बिरादनो प्रब्लेम दासिमबो प्रब्लेम जाना दङ खिन्थु बबे जायगायाव माबायदि जादों बेखौ आं दासिम मिथियाखै खिन्थु नैबे जाय जायगायाव आङो दायो खामानि मावबाय दङ बे जायगायाव मा जाहैबाय माने जब कार्डनि बेलायाव फ्राय माने बहुत खिलिमिलि जादों आरोखि दायो मोनसे नैबेयावहाय दङ आं जेला माने सार्भे खालामखांबाय जियाथाय खालामखांबाय नैबे जब कार्डनि एगेन्स्टआव दै ओमफ्राय नैबेयाव दङ जेनेबा जब कार्डआ मोनसेयानो खिन्थु बेवहाय माने मा जाहैबाय जब कार्डनि एगेन्स्टआव बिराद बुरजा मानसि हाबना दङ बे बेलायावहाय मा जाहैबाय सोरबाया बै समावहाय 2018 सनाव सोरबाया न'बो मोनखांबाय जानो हागौ बा मोनाखैबो जानो हागौ बा सोरनिबावहायबा सोरनियावबा माने हाबनानै थाबाय आरोखि बेवहाय दायो मा जाहैबाय आङो जेला सार्भे जियाथाय खालामदोंमोन अब्ला बैयावहाय मा जाहैबाय उइदाउट जब कार्डआव आङो न'खौ जियाथाय खालामनाय जादोंमोन बे बेलायावहाय दायो मा जाहैबाय जब कार्डखौ भेरिफाइ खालामनो थाखाय मोनसे अपसन होदों मास्ट बि माने बेखौहाय नोङो जब कार्डखौ आपडेट खालामथारनांगोन आरोखि अब्लासो माने नोंना मा जाहैगोन जियाथाय खालामनाया साक्सेसफुल जागोन नङाबा बियो मा जाहैबाय दासिमबो माने साक्सेसफुल जाया बे बेलायावनो दिन्थिनोसै आं दा नोंथांमोननो लिगेलिसै दिन्थिनो आङो बिसोर जाहैबाय नै बिनानावमोनहा दै बिसोरा जाहैबाय न'आ बेनाबो फैदोंमोन जाहैबाय बिनिखौबो जियाथाय खालामबाय बिनिखौबो खालामबाय दा नैबेनिखौ आं लानाया बेनो नैबे लेखाया खिन्थु दा बेनिखौ मा दिन्थिगोन आं मोजां मिथिया दासो नायबासो मिथिगोन आङो नैबे सासेनिया नामखौ एसे दिन्थिनि र' माथो मोलेलेसो नुदों माथो जुम खालामनांगोन ना आङो दायो नैबेयावहाय ना दा माने आङो नैबेयावहाय 1 नं धर्मपुरनिखौ आं दा नायदों 1 नं धर्मपुराव फ्राय माने जियाथाय खालामनाय जादोंमोन 100नि एबभ खिन्थु दायो मा जाहैबाय 100नि एबभआव फ्राय माने जब कार्डआ आपडेट जाजोब्बाय खिन्थु नैबेयाव आं दायो मोनसेखौ खालामदोंमोन नैबेयावहाय नैबे रिम्फि बसुमतारी नै आङो जब कार्डखौबो अलरेडि होखाबाय दै ओमफ्राय दा आं नैयाव साबमिट खालामसै अब्ला मिथिगोन नै मा ओंखारो नै बे नुबायना बे जाहैबाय नो आधार भेरिफाइ रेकर्ड फाउन्ड माने मा जाहैबाय बेना आधार कार्डआ भेरिफाइ जायाखैनो अब्लाथ' नोंनाथ' मा जागोन दा आधार कार्डखौ भेरिफाइ खालामनांसिगोन ना दा नोंथ' न' मोनला नोंना मा जादोंनो समस्या आंनाबो बिदिनो एखेयानो एखे माबायदि एखे बिदि जेनेबा आधार कार्ड माबा जायाखै भेरिफाइ जायाखै आरोना दाथ' माने आधार कार्ड भेरिफाइखौ मास्ट बि खालामथारनांगोन मा जाहैबाय दायो आधार कार्ड भेरिफाइ खालामग्रायाबो माने इलेक्सन डिउटियाव गोलैबाय बिसोरा फैनो हायासै दा बिथांमोनहा मैयाबो फैदोंमोन मैयाबो जायासै दासिमथ' जेबो जेनेबा गाइडलाइन होथ'वाखै जेनेबा दासिमनो जेनेबा सानसे साननैनि गेजेरावनो बे गेजेरावनो आपडेट खालामथारनांगौ होननानै दासिम जेबो गाइडलाइन होथ'वाखै जेला माने गभार्नमेन्टनि खोथा गाबोन समफोरनि गेजेरावबो होनोबो हागौ बा बुंनोबो हागौ आरो আপনার প্রবলেমটো কি একে মানে এইটো হেৰিটো মানে নাম্বাৰটো এক্টিভ হোৱা নাই মানে এক্টিভ হোৱা নাই এক্টিভ হ'লে মানে আমি এনেকৈ লিংকিং কৰিব পৰা হ'ব বুলি কৈছে মানে আচ্ছা এতিয়া সমস্যা এতিয়া মনত কেনেকুৱা ভাবিছে আপুনি আগৰ পৰাই নিচিনা হ'ব নেকি বুলি ভাবিছোঁ মানে আগৰটো এনেকৈ খেলি মেলিতে ক'তো নাপালোঁ আগতে নহ'লে যিহেতু কৰা আছিলে এইটো আকৌ এনেকৈ খেলি মেলি হোৱাৰ পৰা নাপালে এইবাৰো এনেকৈ হ'ব নেকি বুলি ভাবিছোঁ আৰু তাকে হ'ব নালাগে বুলি ভাবোঁ নালাগে ভাইনকৈ ভাবিছোঁ নহয় জানো এতিয়া কামবিলাক যোৱাবাৰত মানে আপোনাৰ হেৰি জিঅ' টেকিং কৰা হৈছিলে 2018 চনত কৰিছিলে এতিয়া আপুনি ঘৰ পোৱা নাই নাপালোঁ মানে সমস্যাটো কি হৈছিলে বোলে আপোনাৰ সেইটো সমস্যাটো এইটো মানে মোৰ সেই যিটো জব কাৰ্ড সেই নাম্বাৰটোৰ লগত পইচা ওলাই গ'লে ঘৰ পইচা বেলেগৰ তাত সোমালে বেলেগৰ তাত সোমালে বেলেগে ওলাই লৈ গ'ল মই নাপালোঁগৈ নাপালেগৈ এতিয়া দেখাই আহিছে কিন্তু মানুহটোতো আপুনি মানে ফিজিকেলি কিন্তু ঘৰটো পোৱা নাই মই একদম মানে পোৱা নাই এইটো কাৰণে বহুত চিন্তা লাগিছে এইবাৰো এনেকৈ খেলি মেলি হ'ব নেকি বুলি মানে মই চিন্তা কৰি থাকে ন
মানে বেলেগত পইচাটো লাগে आङो दायो नोंथांमोननो नैबेखौ मोनसे मिथिहोनो दै बे जाहैबाय जब कार्डआ माने दायो फ्राय माने बे जाहैबाय 2000 जेला माने 18 सनावबो मोनसे बियो आवाज प्लासनि मोनसे जिअ'टेक खालामनाय जादोंमोन ना बे बेलायावहाय नैबे जोंहा सासेया नैबे जोंना आदाय आरोना बे जाहैबाय बेनाबो माने 2018 सनावहाय न'आ साफायदोंमोन जाहैबाय जिअ'टेक खालामदोंमोन बे बेलायावहाय बिनि जब कार्डआव माने सोरनिबा 2018 सननि सिगाङावनो बिनि जब कार्डखौहाय सोरबा फरियालनियाव हयथ'बा जेनेबा गावनि फिसालाबो मोननो हागौ बा गावनि बिमायाबो मोननो हागौ बा गावनि बिफायाबो मोननो हागौ बिनि जब कार्डआ बे गावनि बिफा बा बिमानियाव अलरेडि माने हाबखाना थाबाय ओमफ्राय बे बेलायावहाय बे जाहैबाय माने दायो बे जब कार्डजोंहाय माने खुनु माने बे लिंकखौनो खालामनो हाला आरो मोनखाथारलाबो आरोखि आरो जुदि बियो जुदि मोननांगौब्ला बेलेग जब कार्ड खुलिनांगोन हयथ'बा बेखौ डिलाइट खालामनानै होनांगोन बा हयथ'बा बे गावनि फिसा बा फिसाजोनि नामाव गोदान मोनसे जब कार्ड लानानैसो बे खुलिनानैसो गोदान आपडेट होब्लासो बे माने लागोन आरोखि ओंखायनो दा बियो गिदों थांनाय माने 18 सनावबो 2018आवबो जेला माने जिअ'टेक खालामनाय जादोंमोन बेयावबो थालांबाय एबारबो जुदि थालांगोन नामा होननानै बे गिदों आरो निस्सय जुदि बियो जब कार्डखौ जुदि मोजां जुदि बेलेग जुदि खुलिनानै जुदि होफिननो हायाब्ला माने मा जाहैबाय बियो माने थालांखागोन आरोखि मानो होनना बुङोबा बे जब कार्डनि एगेन्स्टआवसो नोंना जागोन नालाय जब कार्डखौ जुदि नों होनो हायाबा खिन्थु नोङो साफायदोंब्लाबो बेखौ नों जब कार्डखौ जुदि क्लियारलि जुदि आपडेट होनानै नों साक्सेसफुल जुदि खालामहरनो हायाब्ला मथथे बेयो नोंनि मोनसे समावहाय मा जाहैगोन बेखौ दाननायसो अर्डार फैगोन आरोखि दासिमथ' जेनेबा बेफोरबायदि दाननाय बा बेखौहाय जेनेबा होथारनांगौ होननायनि दासिमबो माने गाइडलाइन फैथ'वाखै बा माने अर्डार होथ'वाखै जेला माने गभार्नमेन्टनि खोथा जुदि गाबोननि गेजेराव बा सम्फदनि गेजेराव जुदि होयोब्ला बिथांमोना मथथे न'खौ मोननाय नङा आरोखि मानो होनना बुङोबा बिथांमोना दासिमबो माने क्लियारि डकुमेन्ट्सखौनो होनो हायाखै नालाय जों माने अफिसियेलि बेखौ दानथारनांगौ बायद'था जाहैगोन आरो बिथांमोना जोंनि सायाव जेबो क्लेमबो खालामनो हानाय नङा मानो होनना बुङोबा बे जब कार्डखौ जुदि जों नायोब्ला अलरेडि माने न' मोनखानाय बेफोरबायदिसो दिन्थिखायो आरोखि ओंखायनो माने मा जाहैबाय गोदोनि मानसिफ्रा बा बै मोनसे समनि मानसिफ्रा जे जब कार्डखौ जे एसेबां जे भेलु होननानै रावबो सानाखैमोन खिन्थु नैबे दा न'नि बेलायावहाय फ्राय मानसिया एबारसो बुजिबाय आरोखि खिन्थु मोनसे खोथाया बिदि खिन्थु दा माखासे खोथाखौ बुंबा किसुमाना गाज्रि मोनो जेला माने एनरेगानि खामानि मावनायाव मा जाहैबाय कन्ट्रेक्टरफोराहाय सोरनिबा जब कार्डखौ लानानै बा पान कार्डखौ लानानै सोरनिबा जब कार्डनि एगेन्स्टआवनो एड खालामजोबनानै होदोंमोन खिन्थु न'आ अलरेडि आलदाखा बिथांमोना मा जाहैबाय खामानि मावनायनि बेलायाव डिमान्ड होनो थाखाय मोजां जानायनि थाखाय मोनसे जब कार्डआवनो बिसोरो 10 जन 20 जन जुदि मेम्बार जुदि एड खालामनानै होनो हायोब्ला खिन्थु कन्ट्रेक्टरफोरनि थाखाय बिराद मोजां मोनसे जब कार्डआवनो 10 जन गाहामनि बिथांमोना बै समाव मोनसे पेमेन्टखौ खालामनो हायोमोन आरोखि बे बेलायावनो फ्राय जोंनि माखासे बेले बेजे जानाया बिदि जादों आरोखि नङाबा जे मोनसे जब कार्डआव जे सोरनिखौबा जे आधार भेरिफाइ खालामबाय बेबो बिनि मानसि जाबाय खिन्थु बिथांमोना बिसाजों जेबो लेनदेनानो गैया बा बेलेग जानाया बहा गोबाव जाखाबाय थेवब्लाबो बिथांमोना माबा मोनसे बा गावसोरनि सुबिदानि थाखाय बैफोरबायदि आपडेटखौ खालामनानै होदोंमोन आरोखि बे बेलायाव दायो बिथांमोनहा सोरबा भुगिनांगौ जाहैबाय ओंखायनो आङो दायो बेखौनो खावलायनाया बे आरो जानाथ' जाना थांखांबाय जुदि दायो नोंथांमोना हायोबा जिमानखिनि हायो थाबनो दाननानै डिलाइट खालामनानै गोदान मोनसे खुलिफिनब्लासो नोंथांमोना बे जब कार्डआ नोंथांमोना बेखौ हागोन आरोखि बेखौनो आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननो दिन्थिबाय आरो सोरबाफ्रा जुदि प्रब्लेमाथ' जायाखै नङा अकल नैबे जोंनि बा नैबे आं जाय जायगायाव खामानि मावदों बा पन्सायतआवल' जायाखै बेफोरबायदि समस्याया एकदम माने सारा आसामावनो जादों होननानै आं एसेखौ मिथिदों आरोखि थेवब्लाबो बिथांमोनहा दायो मा खालामनो हायो दाननायखौ हागोन ना हाया जायखिया बिथांमोना फैदोंमोन दा माने जाय मानसिया बे जब कार्डनि खामानि मावग्रा बेबो दायो माने इलेक्सन डिउटियाव गोलैबाय नालाय दा बिथांमोना खिन्थु मा जागोन बेखौ मिथिनासो मोनला भगबानासो मिथिगोन आरोखि दा खोथाया बिदि आरोखि दा बे मा बुङो आंनि बुंनायखौथ' बुजिला बियो बुजिबासै ना बा मिथिलायबावसो बा बुजिबाय জানে নেকি আচ্ছা কি লিখে এনে আপুনি পেগু পেগুটো কেনেকুৱা বড়ো হ'ব কথাটো জানে ভাষাটো জানে আচ্ছা আচ্ছা মানে ওচৰতে আছে মানে ঘৰ ন আচ্ছা আপোনাৰ জন্ম ক'ত আছিল আগত জন্ম আপোনাৰ জন্মটো মানে ইয়াতে গেৰমে শান্তিপুৰ তাতো বড়ো মানুহ আছে সেইটো কাৰণে ধৰ্মবোৰ বালাগুৰি একেলগতে থাকে এতিয়া আপুনি মনত কেনেকুৱা ভাবি আছে কিবা এটা ভাবি আছে নেকি একেবাৰে ঘৰটো যোৱা বছৰটো নাপালো এইটো কামটো যিখিনি শুনা মতেতো চাই এইটো ক্লিয়াৰ নহ'লেতো ঘৰ আকৌ বঞ্চিত হ'ব বুলি সেইটোতো এইটো কাৰণে মানে কি হ'ব বা কেতিয়া কৰিব পাৰিম এইটো মানে অলপ মনটো অলপ কৰ্ডৰ ভাবি আছে
ঠিক আছে কিন্তু আপোনালোকে স্যাৰ এইটো জিঅ'টেক কৰাৰ সময়তে এইটো নাম্বাৰটো মই দিয়া আছিলে মানে দিয়া আছিলে बे समनिफ्रायनो সেইটো সময়তো আপোনাৰ খেলিমেলি আছিলে চাগে মই যেতিয়া আপোনাৰ ঘৰত গৈ জিঅ'টেক কৰিছিলোঁ তেতিয়াতো আপোনাৰ জব কাৰ্ডটো খেলিমেলি দেখুৱাইছে চাগে খেলিমেলি দেখুৱাই আপুনি কোৱাৰ কাৰণে এইটো নাম্বাৰটো দিছিলেগে মানে অঁ ইয়াৰ লগত নহ'ব এইটো মানে ইয়াৰ লগত নহ'ব এইটো এই বেলেগত পইচা ওলালে বুলি আকৌ দেখাব বুলি নোৱাৰে বুলি কোৱাৰ কাৰণে এইটো নাম্বাৰটো দিছিলে অঁ ইয়াত দি দিলে দাসে এই বাইদাছৰ ঘৰতে দিছিলে সেইটো নম্বৰটো লৈ আকৌ জিঅ'টেক কৰা হ'ল আপোনাৰ এইটো নাম্বাৰটোৰ লগতে জিঅ'টেক হৈছে ন গাড়ানটোৰ লগত ঠিক আছে আङো দাयो নोंनिखौ নাयगोन र' आं बेनिखौ आधार कार्डটো आनिছে আছে কাৰ নামত জিঅ'টেক কৰিছিলে ইয়াৰ আধাৰ कार्डটো आनिছে আছে এইটো দেচোন চাই দিওঁ মোৰ মানুহ যদি নামতে স্যাৰ दायो बिथाङा साफायदों नामोन दै खिन्थु बिनिया जब कार्डआ क्लियार जानो जायाखै एसे दिन्थिनो आङो नै र' बिथाङा जेनेबा बिराद दुखु जादों मोनगोन ना मोना होननानै थेवब्लाबो बिथांनिखौ आं नायना एसे दिन्थिनि मा माया एक्टिभ जादों ना जायाखै बिथाङा अब्लासो गोसोखौ मोजां मोनगोन आरोखि नैयाव आं एसे दिन्थिगोन नै बिनिखौहाय मा प्रब्लेम जादों এইটো ন লেবাৰ বিল দিছে र' মই চাই দি আছোঁ অলপ পাছত मा जाहैबाय नै बिथाङा गिबाय थादों बिथाङा माने जायाखै होननानै गिदों दै आङो दायो एसे दिन्थिनोसै बेनोहाय बेखौ आं दिन्थिसै आरोना बे जाहैबाय नै बेयाव होदोंना नैबेयो बे जाहैबाय नै जब कार्ड स्टेटास बे जाहैबाय कमप्लिट ओमफ्राय इ KYC आबोथ' बेना जाखाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय ओमफ्राय जाहैबाय नै आदार स्टेटास कमप्लिट बिथाङा माने जायाखै होनबाय थादों बेना जाबाय खिन्थु माने बे जाहैबाय माने जब कार्डखौहाय बियो आधार लिंक बानायाखै होननानै गिदों आरोखि खिन्थु थेवब्लाबो माने बेना जाखानायसो बियो गिनांगौ जेबो गैया आरो माने मा जाहैबाय बियो मा जाहैबाय थांनाय बारावबो माने 2018 सनाव बेना माने केन्सेल जाना थांबाय नालाय बेनिखायनो एबारबो माने माबा मोनसे केन्सेल जाबावगोन नामा होननानै बियो गिदों आरोखि नङाबा बेना केन्सेल जायाखै अलरेडि जाना थाबाय आरोखि जिराय ओरै जिराय फै मोनसे बेखौनो भिडिअ लाना फैगोन दै मानसिफोरनो एसे दिन्थिगोन आङो नोंथांमोनाबो जुदि गोसोआव प्रब्लेम जादोंबा गाव मोनसे চেক খালামনা লানো হাগोন আপনার এতিয়া একো ভয় খাবলগীয়া নাই আপনার মানে জব কাৰ্ডটো হৈ আছে আপুনিহে অলপ বেলেগকে ভাবিছে চাগে এইটো কি হৈছে মানে হেৰি কৰোতে মানে নহ'ব বুলি কৈছিলে মানে এইটো নাম্বাৰটো এক্টিভ হোৱা নাই বুলি কৈছিলে মানে বুলি কৈছিলে এতিয়া আপুনি একো কৰিব নালাগে মানে ক'তো যাব নালাগে দৌৰিব নালাগে আপোনাৰ ইয়াত দি দিছে স্যাৰ জব কাৰ্ড ষ্টেটাস কমপ্লিট আপোনাৰ মানে কোনো এতিয়া হেৰি নাই অসুবিধা নাই আপুনি এতিয়া মানে দৌৰিব নালাগে মাথাও মানে গৰমো কৰি ল'ব নালাগে আপোনাৰ হ'ব এবাৰ দেই बेबायदि खोथा ओमफ्राय नोंना मा प्रब्लेम माबा बाबु भिडिअ फेसन हाबाखै ना भिडिअ फेसन हाबाखै आच्छा नोंना मा गामिनि एकन धर्मपुर आच्छा नाम फैदों होनदों नाम फैदों होनदों नोंखौहाय हाबगासिनोमोन ओमफ्राय दा 6 माससो जाबाय 6 मास जाबाय हाबिया ठीक আছে बेखौ नायगासिनो र' आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो फिसा मोनसे भिडिअ लाना फैबाय मोनसे इनफरमेसन टाइपनि भिडिअ दै बियो सोरबाफ्रा जुदि मिथिखादोंबो जानो हागौ बा मिथिखायोबो जानो हागौ जुदि मिथिखानायफ्रा भिडिअखौ नायाबानो जाबाय आरो सोरबाफ्रा नायनानै माने मिथिखानायफ्राबो बा सोरबाफ्रा माने जाला मेला भिडिअ नायनानै बायदिसिना कमेन्ट हरो आं बिथांमोनखौ खावलायो जाहाथे माने नोंथांमोना भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासे नाय बिनि उनावसो कमेन्ट बक्सआव लिर सोरबाया मा जाहैबाय आधा नायनानैनो माने नायजोबालासिनो मा बुंनो नागिरदों आरो माबायदि खालामदों आरो मा जाहैखो बेखौ माने जोबजासिम नायालासिनो नाबां जाबां कमेन्ट हरलाबायो ओंखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे भिडिअखौ नायोबा जोबजासे नाय आरो नायाबाथ' नायखाथारनाङा आं बेखौनो खावलायबाय आरो जायफ्रा बे भिडिअखौ मोन्दों नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो जाहाथे सोरबाफ्रा जुदि मिथियाखैमोन बा माखासे कन्डिसनफोरखौ बुजियाखैमोन जाहाथे बे भिडिअखौ एसे नायनानैबाबो एसेबाबो बुजिनानै मोनो आरोखि ओंखायनो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों बयखौबो खावलायबाय आरोखि ना ओंखायनो मोजां मोनोबा आं बयखौबो खावलायबाय हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे आंबो नोंथांमोननि अननायावनो फैबाय थानाय समफोरावहाय मोनसे मोजां माने कन्टेन्ट लाना फैबाय थानो हायो आरो मा जाहैबाय दा साननैसो आं माने जेरावबो थांनायबो जायाखै आरो भिडिअबो लाबोनाय जायाखै ओंखायनो आं दिनैहाय गावनि अफिसावनो जिरायनानै मोनसे फिसा इनफरमेसन टाइपनि भिडिअ लाना फैबाय ना बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय